बेटाफोर बिमाबो गैया जाबायना नायफिनग्रा साला सासे जनांसिगोनलै दौ जा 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 बाखिफ्राबा बहा थांखो न'आव दंना गैया जा बेटाफोर जा माथो दंजोबोलाय मेथाइ जानायनि सम गैला बेटाफोर नोमफाया गरफा गरनै खामायनो रोंबाय नालाय सुथुरुआनो बारा जाबाय बेखायनो नोंसोरो नैबे देगारखौ लानानै आंनि सुथुरखौ हख्लायनांसिगौ गंफा गंफा ला गंफा गंफा ला आंनि सुथुरखौ गासिखौबो स्लिम फोजोबथारनांगौ बेटाफोर माइरं जानायनि बाथ्रा दं मेथाइ जानायनि सम गैला जिराय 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 आच्छा नाग्राजों केन्डेलाजों दानानै नै बेवहाय नांना दिन्थिनांगौ सानै बरै फै ट्रेनिं नांगोन दे नोंसोरनो बिसोरखौ फोरोंनांगोन बारिया आं लेबारिखौ 1 2 3 ना होनगोन सुना होगोन अब्ला नोंसोर हख्लायलायदो 1 2 3 गोरनाय हमनाङा बेटा हायोबा हख्लायथार या हे ए या जाबाय जागोन थिग दं नोंसोर सानैबो दानिया बिसोरखौ बै दुब्लि बारियाव मोजाङै फोरोंहैदो मोजाङै फोरोंदे उदैफोरा हाबगोन दा बेटा थां थां गासिबो सिखायो थां फरायनानै लाब गैलालै फरायनानै लाब गैला थां